आब'नि मुङा? थिलि ब्रह्म 2 नं बाथाबारि गामिया। मा थांखिजों बिजेपि दलाव जगदान जाफैदों? जोङो मोजां थांखि लानानै फैदों, माने जों बिजेपियावनो थासिगोन होननानै जों उलट फलट खालामला आरो। औ मोजां मोनो जों बेखौनो। आरो नोंथांमोना सिगां बबे राजखान्थि दलाव दंमोन? जोङोथ' नांगोल बे बिपिएफआव दंमोन आरो, ओमफ्राय जों बिपिएफनिफ्रायबो जों जेबो मोनाखै। जेबो मोनाखै जोङो हाबदोंबाबो जेबो जोंनो नायनानै होआखै। बेनि थाखायनो बिजेपिआव जगदान जाफैबाय। औ साबेसे फैदों? एसे बुरजा उइंगार 2। औ उइंगार 2 फैदों। आङो दतमा ब्लक बिपिएफनि सासे वार्कारमोन। दा आङो नैबे बिजेपि दोलोआव मनरन्जन सारखौ आं मोजां मोननानै आं बेहाय दिनै जयेन जाबाय। साबेसे जगदान जाफैदों नोंजों लोगोसे? बेहाय आंजों लोगोसे फ्राय गामियैनो सान्तिनगर गामिया गामियैनो हौवा हिन्जाव होनजाजोब्बाय। गासिबो गामियैनो जयेन जाजोब्बाय। मादै नामा? आंनि नामा जयारानि ब्रह्म। नोंथांमोनहा जयेन जाफैनायनि गुबै थांखिया मा? माने जोङो बिजेपि दोलोखौ जों जेब्लाबो देरहाहोनाय, सारखौ गोजौआव लांनाय, देरहाहोनाय, जों बेखौनो थांखि लानानै जोङो दिनै बिजेपि दोलोआव जोङो मोजां मोननानै गामियैनो जयेन जाजोब्बाय आरो। आंनि मुङा फनेन बसुमतारी। गामिया सान्तिनगर। सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन? जोङो 23 बोसोरसिमहालागै जों बिपिएफ दोलो दासिमबो दङमोन। ओमफ्रायहाय जोङो दिनैनि दिनावहाय बिजेपिआव मा थांखिजों जगदान जाफैगोन? बिजेपिआव जगदान जानायनि खारना जाहैबाय दिनैहाय जों माखासे न'खरनि प्रब्लेम आरो जोंनि गामियाव जौगानायखौ जोङो मोननो हायाखै। बेनि थाखायनो जोङो रुलिं सरकारजों थानानै जाहाथे जोङो गामिनि खामानि, गोदोनाय खामानिफोरखौहाय जाहाथे जोङो मावलांनो हायो, बेखौ जों सिन्था खालामनानै फैनाय जादों आरो। जयेन जाफैनायनि गुबै थांखिया? जयेन जाफैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दिनैहाय बयनिबो न'खराव बिदिनो सोरनिबा न'खराव फरायनाय, सोरनिबा न'खराव लोमजानाय, बेफोरखौ लानानै माने रावबो माने सोरबा सासेनिफ्राय अनसुंथाइ लुबैनाय, बेफोरबायदिखौ दिनैहाय जोंनि माखासे पार्टिनिफ्राय बा माबानिफ्राय जेन'बा रावबो सुफुंफैनो हायाखै। बे खारनावहाय दिनै सोरबा सासे न'खरा गावनि न'खरखौ जौगानायाव बा माबा मोनसे मदद मोनगोन साननानै दिनैहाय रुलिं गभर्नमेन्टजों थाफानानै जाहाथे बयबो गावबागाव न'खरखौ एसे जौगालांहोनो हायो बा फरायनायफ्राव सुबिदा मोनो, बेनि थाखाय फैनाय जाहैबाय आरो। आंना सोमस्रि ब्रह्म 2 नं बाथाबारि। मा थांखिजों बिजेपिआव जगदान जाफैगोन? जोंथ' आगोलाव बिपिएफआव नालाय जेबो मोनखाथाराखै, ओंखायनो जोङो दा बेहायनो माबाबाय, बिजेपिआव हाबबाय, जयेन जाफैबाय। थांखिया बेनो आरो दा बाहायनो थानोसै जोङो। मोनखाथाराखै बै माबानि समावथ' बिपिएफनि माबायाव थादोंबाबो जेबो गैखाया। आरो रावबो बिदि माबानायबो गैखाया, गावबागावखासो। मानि खबर लाग्राबो गैखाया बिदि, गावबागावनिखौ गावबागावखासो। औ बिनिखायनो जयेन जाफैबाय दिनै। बेनोसै आरो, ओमफ्राय आंथ' मा होननो रोंबावनो। सोरबा रायलायबाय? जों एसे बुरजाथारना, उइंगार 2। 31 जननि बारासो जाबावगोनदां।